खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। सानजाहारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं गौथुमा ब्रैथि 2 बोसोरारि जथुमाया 4 आरो 5 नभेम्बराव खुंजानो गोनां साननैनि हाबाफारिया दिनै जोबथा सानाव आगान होबाय आरो बे हाबाफारिखौ खुंफुंदों रामपुर दैजिपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। लोगोसे हाबाफारि बायदियै सेथि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो डेकापाम गाव पन्चायतनि देबज्योति स्वर्गयारी बिथाङा आरो बे हाबाफारियाव ओनसोलारिनि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिखौबो बेखेवनानै होयो आरो दिनैनि हाबाफारियाव गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। आंनि थांखि आरो नोजोरा सानफ्रोमबो अरायबो समाज सिबिनायनिसो। हाग्रामा महिलारि बिथाङा जे उन्दै गथ'फोर बायदि एबा सेंग्रा गोरलैफोर बायदि खेल धेमालिल' खालामो, नाथाय आंनि साननाया बिथांनि बायदि नङा। आंनि साननाया जेब्लायबो समाजनि थाखाय मोजां जौगानायनि खामानिल' मावनाय। बिथाङा जे आंनि सायाव गोबां बाथ्राफोर बुङो, आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया आरो एनडिएजों थानाय थायैखौ बिथाङा आंखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया, मानोना थानाय थायैखौ आंसो मिथिगौ, बिथाङा मिथिया। बेनिखायनो आं सानो बिथांनि समाज सिबिनाया गोबां रायजो राजाफोरनि थाखाय मुलाम्फा जानाय नङा। आं संग्राम खालामनाय समनिफ्रायनो समाजनि थाखाय जौगानायनि खामानि मावबोदों, भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ लानानै। बेनिखायनो सिगाङाव जेरै समाजनि खामानि मावदों बेबादिनो दाबो समाजखौ सिबिगोन आरो आं आंनि जिउ जोबजासिम समाजनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांगोन। बिथांनि बायदि समाजखौ गेलेनानै खामानि मावा बाथ्राखौ बुंथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। बलिउडनि मुंदांखा गागि फावखुंगुर धर्मेन्द्र देवालआ दासान्दि मुम्बाइनि ब्रिच केन्डी हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। बिथांनि बिसि फावखुंग्रि हेमा मालिनीआ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों दि बिथांनि देहाया दासान्दि मोजां थासारियाव दं होनना। बिथां फावखुंगुरा दासान्दि 89 बोसोर बैसोआव सोलिगासिनो दं आरो फैगौ दिसेम्बर दाननि 8 अक्ट'आव बिथांनि जोनोम सान फालिगोन। बे सानखालि बिथांनि बैसोआ 90 बोसोर आबुं जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।